मैयानि सानावहाय जोंनि इउपिपिएल सेन्ट्रेल कमिटिनिफ्राय रोनगोरा राजु आरो बिथां प्रमद बर' सार बिथांमोननि जोंनि धोनस्रि समस्तियावहायबो जाय रुजुग्रा मुसाहारि सारखौहाय केन्डिडेट हिसाबै मुंख'नानैहाय दिन्थिबाय। बेवहाय जों धोनस्रि समस्तिनि सिङाव थानाय बरिगाव प्राइमारिनिफ्राय बे रुजुग्रा सारखौ बिब्दि केन्डिडेट मोननायावहाय जोंहा गेदेर रंजानाय दङ। आरो बिदिनो जों माखासे गोबां सम सिगांनिफ्राय बिथां रुजुग्रा सारखौनो केन्डिडेट हिसाबै जोंनि बरिगाव प्राइमारिनिफ्राय गासै रायजो राजाफ्रा केन्डिडेट हिसाबै मोननो इच्छा खालामदोंमोन। आरो बेबायदिनो बे जोंनि प्राइमारिनि गासै रायजो राजाफोरनि हास्थायनाया बे जाफुंबाय। मैयानि दिनावहाय जिथु डिक्लेयार खालामबाय बेखौ रंजानायजों जों दिनै गोसो सिंनिफ्राय साबायखर बावदों। आरो गासैबो जोंनि प्राइमारिया बांसिन बे रुजुग्रा सार केन्डिडेट मोननायनि थाखाय बांसिन सुबुंफोरा हेफाजाब खालामगोन आरो बिथांनोनो भट होगोन। आरो बे देरहासार जानाया माने रोखा जानानैहाय दंखायो आरोखि। जोंनि बे फोसावजायैनि सिगाङावहाय बे इउपिपिएलनि खामानि मावनायाव फ्राय जोंनिफ्राय जेबो उसुबिदा जायाखैमोन। जों जिथु आवगायनानै मावदों जे केन्डिडेटआ जायानो जायाथों मानो थेवबो जों पार्टिनि जानानै इउपिपिएलनि जानानै जों प्राइमारिथिंनिफ्राय गोसो होनानै बे खामानिखौ मावबोदोंमोन। आरो दायो माखासे रायजो राजाफ्रा गोसो सिङाव माने रुजुग्रा मुसाहारिखौ प्राय इच्छा खालामदोंमोन। अब्लाबो जों वार्कारथिंनिफ्राय जायानो दामोन खिन्थु जों इउपिपिएल हिसाबै खामानिखौ मावलांनांगोन, जों भट होनांगोन, आवगायनांगोन, गासिबो बे बाथ्राखौ जों बुंबोनानै आवगायबोदोंमोन। आरो असुबिदा हिसाबै फ्राय जोंनियावहाय जेबो जायाखै। आरो दायो जिथु रुजुग्रा मुसाहारि सारा केन्डिडेट मोनबाय बेवहाय आरो बांसिन रंजानाय आरो गोजोननाय जों माबाखौ नुजानायखौ जों मोननो हादों आरोखि। थिग बेबायदिनो जों रुजुग्रा सार केन्डिडेट डिक्लेयार जानाय लोगो लोगो दिनै जों बरिगाव प्राइमारिनि बे पिसिडिसि अफिसावहाय जोंनि माखासे बिदिनो वार्कारफ्रा बेखौ रंजानायजों जों बेखौ सेलेब्रेसन आरो इनभाइट खालामनाय जादों आरोखि। गिबियावनो आं नोंथांमोननि चेनेलखौ साबायखर दिनै थांनाय मैयानि दिनाव जिथु माने जोंनि धोनस्रि बेयाव सासे केन्डिडेट रुजुग्रा सारखौ सेलेक्ट खालामनो थाखाय जोंनिफ्राय जों रोजा रोजा साबायखर बावहरनाय थादों। मानोना बिथाङा सासे मोजां केन्डिडेट आरो बिथाङा थांनाय बोसोराव जिथु एसे भटनि थाखायनो बिथाङा जेनदोंमोन। होमब्लाबो बिथाङा इउपिपिएलआव ओरैबायदि मोनसे गोख्रों खामानि मावबोदों। बे 37 धोनस्रि समस्तियाव बिथाङा जेनब्लाबो जेनैबायदि जिबायदि गोसो मोदोम जिउ होनानै खामानि मावदों बिथांखौ मोननायनि थाखाय जोङो बिथां सेन्ट्रेलनि जिथु माने जाहा दैदेनगिरि सिएम बिथां प्रमद बर' सार बिथांखौ जोङो रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय। आरो लोगोसे राजु नार्जारि सेन्ट्रेलनि नेहाथारि बिथांनिसिमबो जोङो जोंनि बे बोरिगाव प्राइमारिनि जानानै बिथांनिसिमबो जोङो रोजा रोजा साबायखर बावनाय थाहरबाय। माबायदि मोनदों? गोजोननाय मोनदों। जों जायखिनि केन्डिडेटखौ लुगैदोंमोन बेबायदि मोननायनि थाखाय जों जोबोद गोजोननाय मोनदों। आं जोबोद गोजोननाय मोनदों। जाहाथे जोंनि प्रमद बर' सारा जेबायदि केन्डिडेटखौ जोंनि लागै मोजां सायख'ना हरनायनि थाखायबो आं साबायखर थाबाय। आरो लोगोसे राजु नार्जारि बिथां जिथु प्रमद बर'नि नेहाथारि बिथाङाबो जिहेतु जोंनो नांगौ बायदि केन्डिडेटखौ सायख'ना होनायनि थाखाय जोबोद जोबोद गोजोननाय थाबाय। आरो जोङो हाइकमान्डनिफ्राय जि अर्डार मोनगोन पार्टिनि जानानै नोंथांमोना खामानि मावनांगोननायाव जोङो इउपिपिएलनि पार्टि जानानैहा जोङो खामानिखौ मावगासिनो दङमोन। जेरै हाइकमान्डनिफ्राय रुजुग्रा मुसाहारिखौ जोंनि बे बोरिगाव प्राइमारि बा धोनस्रि समस्तियाव बेबायदि केन्डिडेटखौ डिक्लेयार खालामना होनायनि थाखाय जोबोद गोजोननाय मोनबाय। गोजोननाय मोनदों जों। माबायदि मोनदों? मोजां मोनदों। रुजुग्रा मुसाहारिखौ जोंनि बे धोनस्रि समस्तियाव केन्डिडेट होनायनि थाखाय साबायखर होदों प्रमद बर'खौ।